औ सोरथो फन हरबाय थादोंलै रायज्लायनायफोराव डिस्टार्बनो हेलौ मा जाखो माबालै सोरबा गोदान नाम्बारजों फन हरबाय थादों आंखौ दहायनिफ्रायनो गोदान नाम्बार हा सेंग्रा जाखो ना सिख्ला जाखो दा मा मोनथिगौ दा रिसिभ खालायना नायबासो मोनथिगोन फनखौ मा हरगासिनो नामा औलै दहायनिफ्रायनो हरगासिनो रागासो जोंबाय आङो सोर जाखोथाय बिजि होनना मोनथिखागौ थेवब्लाबो मानो बिदि बारे फन हरबाय थादोंबा औ हा हरबाय थादोंबालाय अब्लालाय रिसिभ खालायदो खेबसे अ रिसिभ खालायनांगौ दे होमबा दोनथ' नोङो औ दे जागोन दे आं दा दसे थानानै नोंखौ फन खालायगोन दे जागोन दे सोरनि नाम्बार गोदान जाखो बेलाय हरलायबाय र' रिसिभ खालायनि र' हेलौ सोरो बा एसेबां गोबाव सोरजों एसेबां वेटिं थानायमोन नोङो लाइमोन नोंसो औ आङो सोरजों एसेबां बिजि जाबाय दंमोन नोङो हा खिन्थालाय नोंनोलाय मानो नांगौसि साला फन रायज्लायनायफोराव डिस्टार्ब हरलाबाय थायो रायज्लायबाय थादों होनना मोनथिनानैबो मानो एसेबां खनले हरबाय थानांगौ नोंलाय मानो हरा हा मानो हरा नोङो माथो जोंफोरखौ सानसेबो खबरखौनो लाला हा खबर लायाखै आङो दाखालिबावसो लादोंमोन माथो दाखालिनो माथो 15-20 दिनानो जाबाय मालाय गुबुननि हौवाफोरा मालाय गावनि हिनजावफोरखौ सानफ्रोमबो फन खालायो जोंहा आरो 15 दिन 20 दिननि उनावसो खेबसे खालायगोन आरो बिबो मा दसे समल' रायज्लायो मोजाङैबो रायज्लाया मालाय गुबुनफोरनिया सानफ्रोमबोथ' फन खालायोआनो आरो हर सान सानजौफु गासैबो टाइमावनो खालायबाय थायो लाइमोन मोजाङै रायज्लायनोबा रायज्लाय नङाबा आं फनखौ दानना होनोसै नोङो मानो बिदि खालायदों नोङो आंखौ मानो एसेबां सैला नोंलाय माथो आंखौ गोसथोनानैनो हाबा खालायदोंमोन नोङो जुदि आंखौ मोजांखौनो मोनामोन मानो हाबा खालायनायमोन आंखौ आलाय सिलाय खालायनो थाखाय लाइमोन नोंनिया बांद्राय जालांबाय दे बांद्राय सैथो बाथ्रा बुंनायखाय बांद्रायसो जानाय मोनबाय दोङो नङा नोङो आंजों मानो मोजाङै रायज्लाया रायज्लायनोबा मोजाङै रायज्लायनांगौ बिदि हेब्लु हेबला बिदि खालायनो थाखाय आंखौ फन खालायनाङा मोनथिगौ ना बेनिखायनोथ' नोङो आंजों फन खालायजाया मा होनदों नोङो अनजालु नोंबो मोनथिगौ नोंदि आंखौ मोजां मोनला होननानै आरो नोंदि आंखौ सैया खालायो नों गावबो मोनथिगौ आङो गासैबो बाथ्राखौनो बुजि मोनो अनजालु दे बुं नोङो आंखौ मानि थाखाय बिदि खालायखो हा नोङो आंखौ मानि थाखाय सैला माथ्र नोङो बे बाथ्राखौल' बुंदो बाखि आं खोनासंनो गोसो गैला ए नंगौ खोनासंनो गोसो गैला दे होमबालाय दोन खानथानि लाइमोन नोंखौ हाबा खालायना लानानै बेसेबांदि गिदिर गोरोन्थि मावना लादों आंसो मोनथिगौ अनजालु नोङो मानसिया एसेबां सोलायथारबाय नोङो आंखौ माबोरै बेफोरबायदि खालायनो हागौ आं सानथाराखैमोन मालाबाबो नोंदि आंखौ बेफोरबायदि होलाय सिलाय खालायगोन होननानै आंखौ मोजां मोना मालाय मानोथ' हाबा खालायनायमोन हालाय सिलाय खालायनो थाखाय आंहा मा जाबावगोन दा आंहा खाफालानो गाज्रि आं सहायनो हाला मोनबाय आंखौ मानो बेफोरबायदि खालायखो नोङो अनजालु मानि थाखाय मा जागोन आंनि जिउआ दा मा जागोन अनजालुआथ' आंखौ मोजां मोनला आं मोनथिगौ जोंफोरा बिमा फिसा सानैनिबो खाफाला एखे माथो मानो बेफोरबायदि लिरना होखो इसोर जोंफोरनि खाफालखौ अनजालुलै नोङो आंखौ मानो बिदि खालायखो रायज्लायखांबाय र' आगै रायज्लायखांबायबालाय फै बेयाव र' नै थांगासिनो मोदैखौ मोजाङै हुगारना लानि र' नङाबा दानो बिबारि आगै मोना सोंबाय थागोन आंखौ मानो गाबदों होननानै आंखौ लोगो हमनो लुबैदों नोङो सना औ लुबैदोंथ' र' नोङो आंखौ लोगो हमनो लुबैयाखै होमबा लुबैदों लुबैनाया
थेवब्लाबो दा फैथ'नाङा र' दा एसेबां गरम। बिबारि आं नोंखौ दा बेसेबा नायनो लुबैना दंखायो। सिगाङावनो नोङो मोनसे बाथ्रा बुंग्रोनाय। नोङो आंखौ बेसेबांसो मोजां मोनो हा? 0% ना 1% ना 10% ना 50% ना 100% बुंग्रो। बिबारि आं नोंखौ 100% मोजां मोनो। नोङो आंखौ बेसेबां मोजां मोनो आं मिन्थिया, नाथाय आं नोंखौ 100% मोजां मोनो। नंगौ नामा सना? जुदि आङो दा एक्सिडेन्ट जानानै आंनि महरानो सोलायो, होमबानिया नोङो मा खालायगोन? मा खालायगोनखाय नोंखौनो मोजां मोनबाय थागोन आरो सना। माबा आं मोनसे खोथा बुंनि। नोंनि माथोखौ आं दिनै एसे माबा बोरैबा माने गुबुननि माथो रोखोम खोनादों। रखरा माथोखौनो बेबायदि बायदि दिहुननो बावलायलांनो हाया आङो। मानोना आं दिनै नोंजों बिदि रायज्लायनो होननानैनो रायज्लायदोंमोन। मानो होनबा आं माबा दिनै नोंजों माथो फिसा दिहुननानै रायज्लायनो लुबैदोंमोन। माबा खिनिसो ओंखारबाय। जोंनिया सना दा दोनथ'नि दे। आंखौ खिनो ओंखारदों। दे होमबालाय। लाइमोन आब' गुमैया मोजाङै रायज्लायनायबा नोंजों? गैया बिबारि आगै अबाव मोजाङै रायज्लायनो, बांद्रायसो रागा जोंदों दिनै। आयु गुमैया बिदिथार आरो मा एसे गाज्रि जालांखो गुमैयालाय, मानो बेफोरबायदि आब'? थै गुमैखौ दिनै आङो रागा जोंमारबायलै, मानो बेफोरबायदि खालायनांगौ नोंखौ? हा एसेबां गोबावनि उनाव नोङो दिनैसो फन खालायदों, रंजानांगौसो मालाय, नोंखौ रागासो जोंदों आरो बियो। औलै बिबारि आगै सैला, बिबारि आगै आंखौ इसेबो सैला अनजालुआ। आंनि माथोखौनो खोनानो बाबाय खोना, सानसेबो मोजाङैनो रायज्लाया। र' ओमफ्राय नोंखौ मा होनना रायनाय दिनै? माने आङो बुंदोंमोनलै सोरजों एसेबां बिजि वेटिं होननानै, आरो आं बुंदोंमोन फनखौनो मानो हरा नोङो होननानै। ओमफ्राय बियो मा बुंदों मिथिगौना? दाखालिल'सो हरदों माथो, बेखौलाय मानोथो खनले खनले हरबाय थानांगौ बिदिसै। आयु बिदिथार होनबा गुमैया? आङो बुंदोंमोन अनजालु नोंबो मिथिगौ नोङोदि आंखौ मोजां मोनला से खालायो होननानै, नाथाय नोङो आंखौ मानि थाखाय बेफोरबायदि से खालायो? बेखौल' खिन्थाबानो जाबाय, बाखि जेबो बुङाबाबो जागोन होननाल'सो बुंदोंमोन आङो। ओमफ्राय बिदि बुंनायखौ खोनानानै लोगो लोगोनो दानना होखादों फनखौ। आब' नोंखौथ' बेसेबा अनखायोमोन सिगाङो, आरो जेब्ला नोंसोरो आलाय सिलाय जादोंमोन बियोसो लांदोंमोन गावसोरनि न'आव, नाथाय बेफोरबायदि मानसियानो एसेबां बोरै सोलायलांखो? बेखौनोथ' सानै सानै माथा गरम जायो आङो बिबारि आगै। हिनजावफोरनि फाग्ला जाबाय खोना, गुबुन हिनजावफोरनि बिजिबो मोनबाय थायोबालाय फन हरबानो। मोस्रोम आगै फन हरबानो बिजिल' मोनखायो, वेटिंल' मोनखायो। आंहा मा जाबावगोन दिनै दा बायसेयाव जुदि अनजालुआ बेहाय लाबोमारोबा मा जामारगोन दिनै? दानो बेसेबा सैखाया, आरोथ' बिहारि लाबोबा जोंफोरखौ इसेबो सैनाय नङा। अनजालुआ जुदि जोंफोरखौ होखारहरो होमबाना जों अबाव थागोन बिमा फिसा सानैबो? अबाव थानो आब' जोंनाव थाफैबानो जाबाय आरोलै। आंथ' थानो हागोन र' आब', ओमफ्राय जोंहा आइया अबाव थागोन देनाय? आब' आङो रायज्लायगोन दे मोजाङै मादैजों, नोङो जेबो सिन्था खालायनाङा आब' थानायखौ। आं दङना, जेबो सिन्था खालायनाङा आब'। मादैया जुदि ब्रा लिंनायावबो फैयाबा होनबानिया अबावबा हा एसे बायनानै न' गंसे लुना होगोन दे आङो, नोङो जेबो सिन्था खालायनाङा आब'। थेवब्लाबो बिबारि आगै आं मार दुखु मोनोलै, अनजालुखौ आंबो गोसोजों मोजां मोनोमोन, आरो बिबो आंखौ मोजां मोनोमोन, नङाबाथ' बियो आंखौ हाबा खालायनाय नङामोन। नाथाय दा आंखौ इसेबो नायनो हाला, इसेबो सुखुला। मा बुंबावनो आब', दुखु मोनोलै बिबारि आगै, गोबां दुखु मोनो। गावनि हौवाया जुदि बेफोरबायदि हिनजाव थानानैबो जुदि गुबुन सिख्लाजों लाइन मारिबावोबा। आब' मोनथिगौ आंबो, जानो हागौ आं हाबा जायाखै, थेवब्लाबो आंबो बुजि मोनो, मानो होनबा आंहाबो मोजां मोननाय दङ। आं थाखानायनि उनावबो जुदि फोजोंसारा गुबुन सिख्लाखौ मोजां मोनबावो होनबानिया आङो बोरै मोनगोन? बेसेबा दुखु मोनखागोन आं आब'। आरो नोंथ' हाबा जाबावनायबावसो, नोंनि हौवाबावसो, आंनियाथ' गोसो थोनायसो दोननाय जिमानबाबो, नाथाय नोंसोरथ' हाबा जानायबावसो, होनबा खम दुखु मोनखादों नोङो आब'।
आब' नोंनि दुखुखौ दा आङो नायनोनो हाला बोरैबा मोनथारबाय। इसोरनि अननायाव जुदि अनजालु गुमैया मोजां जाफिनो बिदिबाथ' मोजाङानोमोन र' बिबारि आगै। नाथाय बिनिया मालाय दा गुबुन गोसथोनाय दङ खोनालाय, बेनिखायनो बिजि मोनबाय थायो आङो। ओइ खानजं, खामानि मावनो थांनो होननाया जोंनिया मा जाखो? थांगोन होननानै माथो थांदियानो बानानै। औलै एसेबां गरमफोराव बाराद्राय गरमबा बायोलै आङो। जोंनियावनो एसेबां गरम आरो बा बिसोरनिथिंजाय खथ' गरम। थांला खोनालै न' दा थांथ'ला, गोजां बोथोर फैबा थांनोसै। थांलाथ' आरो। ओइ खानजं, ओरैनो थास्लायस्लाय बिबारि लाहानि न' खाथिनि दंग'खौ थु सारहैनि थु। मालाय बिसोरहाथ' धोनि जाबाय सारला, थु जोंनो सारहैनोसै। औ थु बालाय सारजायो। बेसेबा ना मोनखागोन बासा। जोंफोरनिया हाजिराया ओंखारगोन, ओरैनो फैसा गैथारा जादों। ना फानबाय बायनानै एसे मोनबाय बायो खोना। थु। औलै आंहाबो फैसायानो गैथारा जादों। औलै आंथ' आइनाव बिबा दोखोसो रायजायो। ओइ खानजं, बिबारि लागोआव सानबा आं मार आसरित मोनोलै। माबोरै एसेबां धोनि जालांखो? बिसोराथ' साख्रिबो गैया बाख्रिबो गैया। जानोलै रखरा, एसेबां धोनि माबोरै जालांखो बिसोरहालाय? धोनि जादों, मोजाङानो मोनदों र'। सिगांथ' बेसेबा खस्थ'यै सोलियोमोन। नाथाय आङो मोनसे बाथ्रानि थाखाय बांसिन दुखु मोनदों। मानो होनबा बिबारियाथ' आंखौ दा जेबो फात्ताखौनो होनाय नंला खोना। ओरैनो बारा होखाया, दाथ' आरो धोनि जाबावबायलै। थै बिगुर, ओरैनोबाबो नोङो बिबारनि सिमां नुनायखौ गारदो। मालायबा गोसथोनाय दंखायो, नोङो एसेबां नोजोर होनानै लाब गैया जांग्राव। नोजोर होआ सानलै, थेवब्लाबो माबा मानसिखौ नुबानो माबा गोसथोनो लुबैयो आङो। थु जाम्बा, थु दंग' सारहैनो होनाया सारनोसै थु। औ